हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ'हा गासिखौबो खुलुमहरनाय थाबाय दिनै सानडेनि जोंहा बिमा फिसा सानैजों बिचआवहा बेरायनो थांगासिनो आरोना नै जों दा लामायावहा दङ स' नोंथांमोना भिडिअ'खौ बायालासिनो नायलांबाय थाब्लानो जाबाय नै मोनफैबाय गारि पार्किं खालामनो नागिरबाय जों मा लाना फैदों लामानिफ्राय जों मा लाना फैदों नै जाग्रा लोंग्रा लाना फैफाखाबाय दाबो जायगाखौ नागिरा मोनाखै हनै पार्किं खालामनो हाय खालामबाय हाय जाम करो बिसखौ नुहुरबाय जोंना बेटाया थाबायलांगासिनो नै सिगांखै थिख्ले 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 नायनो
takes the wife, the farmer takes the wife. Hi-ho, the dairy-o, the